हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय लाबोदों गोनांथार खौरां, अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांनो गुरै खावलायबाय। गिबि खौराङाव दङ चिरां जिल्लानि थाखाय गोनांथार खौरां। रायजो राजाफ्रा बे समाव गावबा गावनि गामिनि मुंखौ सोलायनो मोजां खाबु मोनदों। जायफोर गामिफोरा गावबा गावनि गामिनि मुंखौ मोजां मोनाखै एबा खाबजानाय मोनाखै बैफोरबायदि गामिनि मुंखौ सोलायनो हागोन। चिरां जिल्लानि मोनथाम ब्लक फारियै सिडली, मानिकपुर, बर' बाजारनि गोग्लैनाय गामिफ्रा बे समाव सोलायनो खाबु मोनदों। गामिनि मुंखौ सोलायनो थाखाय पिसिडिसि ब्लक आरो डिसि अफिसाव खौरां लानो हागोन। मख'नो गोनांदि गामिनि मुंखौ सोलायनो थाखाय 10 नभेम्बरनि सिगां साबमिट होनांगोन। दिनै तामुलपुराव बर' थुनलाइ आफादनि 67थि बोसोरारि जथुम्मानि कपि टेबोल बिजाबखौ बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि तरेन बर', गाहाय नेथारि प्रसन्त बर' आरो माखासे माननि आलासिफोरनि नुजाथिनायाव बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ बेखेवनानै होयो। मख'नो गोनांदि थांनाय 2022 मायथाइनि मे दानाव तामुलपुरनि कुसुबारियाव जालांनाय जथुम्मायाव भारतनि मानगोनां हादरगिरि मुर्शि रामनाथ क'विन्द बिथाङा नुजाथिफैनानै बोर सारस्रिलांदोंमोन। कपि टेबोल बिजाबाव जाफुंसारनाय जथुम्मानि माखासे गोमोहाबथाव नुथायफोरखौ सेबखांनानै होनाय जादों। जथुम्मानि बानजाय आफादनि आफादगिरि आरो मावफुं सोद्रोमा मुर्शि धर्मनारायण दास, मावफुं आफादगिरि आरो एमसिएलए पबित्र कुमार बर', एमसिएलए हेमन्त कुमार राभा, प्रदीप कुमार बायन आरो बानजाय आफादनि माखासे सोद्रोमाफ्रा बे हाबाफारियाव नुजाथिफैदोंमोन। मैदेर फिसाखौ बुथारनायनि सन्देहआव सासे सुबुंखौ पुलिसआ हमदों। उदालगुरि जिल्लानि गुरुबाजाराव मैदेर फिसाखौ बुथारनायनि जाहोनाव सया बस्तिनि अनिलेखाखौ पुलिसआ हमबाय। मैया सोरांसे समाव उदालगुरि जिल्लानि पानेरि थानानि सिङाव थानाय गुरुबाजार सया बस्तियाव 2-3 बोसोर बैसोनि मासे मैदेर फिसाया थैदोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे मैदेर फिसाखौ अनिलेखाया माइ दुब्लिनि गेजेराव आयेन बेरेखायै कारेन्टनि थारखौ होलांना दोननायाव बे थाराव मैदेर फिसाया कारेन्ट सट जाना थैदोंमोन। बिनि उनावनो हाग्रा बिफाना सया बस्तिनि अनिलेखाखौ बिड अफिसार मृन्मय हाजरिकानि दैदेननायाव पुलिस आरो जिल्ला हाग्रा बिफाननि हेफाजाबाव हाग्रा आयेननि सेक्सन 9 नि सिङाव हमनानै जेलाव दैथायहरो। एबसुनि बानजायनायाव बोहैथि दाननि 10 नभेम्बराव रुंसारि करेन्द्र बसुमतारिनि गोथार आद्रा साद्दोखौ उदालगुरि जिल्ला रौतायाव थानाय रुंसारि बिथांनि आंगो गामियावनो खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो। बेखौनो दिनै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ उदालगुरि जिल्ला एबसुनि दैदेनगिरिफोरखौ लाफानानै साद्दुआव फैनाय रोजा रोजा आलासिफोरखौ मोजाङैनो मोजां सिबिहरनो हानाय बायदियै खामानि मावनायखौ खौरां लाहैना रायदाव आफादनि दैदेनगिरिफोरजों गुवारै सावरायलायदों। लोगोसे मानाव गेदेर आफादगिरि बिथाङा आद्य साद्दुआव बर' हारिनि गासैबो दैदेनगिरि, मेलेमजिबि आरो रायजो राजाफोरखौबो दान्दिसेब्लाबो नुजाफैनो खावलायहरदों। मैया 5 नभेम्बर खालि हिर' आइएसएल जोलुर गेलेनायाव बर'नि फिसा हलिचरननि बल दाननानै होनायाव मोहम्मद जासिरनि गल जोसननायजों हायद्राबाद एफसिआ ओडिशा एफसिखौ गलसे जोसनना देरहासार जानो हायो आरो बांसिन पइन्ट, बांसिन गलजों हायद्राबाद एफसिआ आइएसएलनि सेथि सारियाव दावखोनो हायो। गुबुन फारसेथिं जोंनिनो आंगो हालामनि टिम नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिआ खेब 5 खेला गेलेनायाव खेब 5बो जेननानै 0 पइन्ट आरो -10 गलजों जोबथा सारियाव गोग्लैनानै दङ। कच राजबंशी हारनि आलदा हादरसा कमतापुर आरो एसटि दाबिखौ लाना रेल होबथानाय हाबाफारि लादों। श्रीरामपुर रेलवे स्टेशनाव कच राजबंशी सनमिलननि रेल लामा जथनाय हेंथा सोमावसारनायखौ होस्रांदों पुलिस हान्जाया। पुलिसजों होस्रांजाना बिथांमोननि रेल जथनाया सोल्ला बोल्ला जायो। उज्जवल राभाया नीट आनजादाव उथ्रिसारना मेडिकेल फरायनो खाबु मोनबाय। बावैसो सिगां फोसावजानाय अल इन्डिया नीट आनजादनि फिथाइ महरै स्टेट रेंकआव मोजां नाम्बार लाना उथ्रिसारनो हादों उदालगुरि जिल्लानि जारबारिनि थागिबि बिहुराम राभा आरो पलिना राभानि फिसाज्ला उज्जवल राभाया। उज्जवल राभाया नीट आनजादखौ मोजाङै उथ्रिसारना गुवाहाटी एम्सआव डाक्टर फरायनो सायख'जाबाय। दानिया फैदो जोबथा खौराङाव। जोबोद दुखुनि खौरां, जांख्रिथायारि बर' देंखोगिरि रुंसारि दैख्रं खुंगुर बसुमतारिनि आंगो फंबाया बे बुहुमाव गैलिया। बिश्वनाथ जिल्लानि गहपुर हालामनि दैमालु ओनसोलनि गिबि मेथाइ रोजाबगिरि, जाय बर' हारिनि जांख्रिथायारि मेथाइ रोजाबनानै बड'फा उपेन्द्र ब्रह्मनिफ्राय बान्था मोननो हानाय दैख्रं खुंगुर बसुमतारिनि असे फंबाय रयचन्द्र बसुमतारिया गोबां साननिफ्रायनो माखासे बेरामजों जुजिनानै थांना दंमोन। गोबां रां रुफा खरसा खालामना फाहामथाय होदोंमोनब्लाबो बिथाङा दिनै गावनि नखरजों लोगोसे बे संसारखौ अरायनि थाखाय नागारना थाङो।